हब मन्त्री चन्दन ब्रह्म बिथाङा बुंदों बिपिएफआ माब्लाबाबो देरहानो हाया आरो देरहायाब्ला मन्त्रिनि खोथाया बबेनिफ्राय फैखो होननानै। आरे बाबा हब मन्त्री राजनितिक होनदों राजनितिक। नोंथांमोनाबो जुदि एनडिए हिसाबै जयन्त बसुमतारी बिथाङा देरहायाब्ला मा खालामगोन? बिपिएफआथ' मोनसे ना मोनसे सुबिदा बिख'नानै लानांगोन। गावबागाव मोनसे पार्टिनि मोनसे बे क्षमता गावहा बिराद दासो प्लेटफर्म मोननाय बायदि मोनबाय लिडार जाफिननो सिखांफिननो थाखाय बिराद गिदिर गिदिर लेक्सार हब मन्त्री बिथाङा। अब्ला बिथांनि भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो। कमेव 4 लाख भोटर व्यवधानत इउपिपिएलर पार्टी तथा एनडिए मित्रजोटर पार्टी जयंत बसुमतारी डांगरिया ट्रेक्टरर छबित अधिक भोटत जिकिब एटू আজি এই মুহূৰ্তত আমি ক'ব পাৰি। ইতিমধ্যে প্ৰথম পৰ্যায়ৰ নিৰ্বাচন শেষ হ'ল। প্ৰথম পৰ্যায়ৰ নিৰ্বাচনত কেনেকুৱা কি দেখা পাইছে? এইটোতো 100% বিজেপি। 5খন যেটো লোকসভা হৈ গ'ল 5খনত 5খন 100% বিজেপি ইতিমধ্যে জিকিছে। হাগ্ৰা মহিলাৰী এটা কথা কৈছে যে খাম্ভা বৰগোহাঁই এইবাৰ জিকিব আৰু কেন্দ্ৰত মন্ত্ৰিত্ব লাভ কৰিব। কি ক'ব আপুনি? এই কথাটোতো মানে সেলফ কন্ট্ৰাডিক্টৰি। ইয়াত অপজিশ্যন তাত কেনেকৈ মন্ত্ৰী হ'ব? বিপিএফটো এনডিএত নাই না। এইটোতো সাধাৰণ মানুহ বুজি পায়, আপোনালোকেও বুজি পায়। এইটো কোনো কথাৰ কোনো তালমিল নাই আৰু এনেকুৱা মানে কেতিয়াও এনেকুৱা ঘটনা হ'ব নোৱাৰে। মূল কথাটো হ'ল বিপিএফ হিচাপে জিকিব নোৱাৰে। আচল কথাটো হ'ল সেইটো জিকিব যদি নোৱাৰে দিল্লীত যোৱাৰ প্ৰশ্নটো ক'ৰ পৰা আহে? राजा मन्त्री एमएलए एमपिब्लाबो भटआ मोनसेल' थुनो हागोन आरो बे भटनि भेलुआ जेनेरेल रायजो राजाफोरजों गिदिर लिडारफोरजोंबाबो बे एखे भटआनो समान भेलु। रायजो राजाफोरखौ जाय जय खालामनो हागोन बेनो देरहागोन। रायजो राजाफ्रा बिजिरगासिनो दं सोरनि मावनाया गाहायथिं लांदों सोरनि मावनाया गोजौथिं लांदों। মই ডাইরেক্টলি কোয়া নাই যে ইউপিপিএল হব লাগে বা বিপিএফ হব লাগে, কিন্তু রাইজো রাজাफ्रा চিন্তাধাरा खालामगोन। बे हिसाबै दिनै जय मुसाहारि बिथां सार हाबहैबाय इउपिपिएलआव सुबुंफोर लांफानानै नङा होमबा रायजो राजाफोर। दिनै बिथाङा मा मावगासिनो दं? मिडियायाव खनफे नुजादों बिथाङाथ' डाइरेक्ट बुंनानै होबाय रायजोफोरखौ अननो थाखाय बे आं एथ'ल' पेकेजजों हाला, रुलिं गभर्नमेन्टनि थायोबा एथ' पेकेज मोनगोन। लबिया डाइरेक्ट थाखानिल' नुजाखानाय। दा बिथाङा दा मा प्रेस मिट होयो, दा मा रल लायो जय मुसाहारि बिथाङालाय? आरो थांनाय समाव स्टुडेन्टफोरखौ लानानै हाबहैदों निफु बिथां दुलाराय बिथांमोना। दा बहा दं बिसोरो? बहा दं? माथो जेबो नुवा, मावनायबो नुवा। आरो बेजों आङो मोनसे खोथाखौसो गोसोखांनो लुबैलायबाय। रंगल बर' आदा नोंथाङाथ' सिरिथारसैलाय। नोंथाङा सिन्था खालामदोंदां गोबां बनसुनिफ्रायबो बिएसइउनिफ्रायबो सोरबा सोरबा थांबाय। बनसुआ बा बिएसइउआ सोरबा थांनायखौथ' टेनसन जायाखै, मालाबाबो थांनायाव दुखु फोरमायनाय रिएक्सन होफिनाखै। थांनो हो आरो मेरला दं फैगासिनो दं बिपिएफआवबो। दा दिनै नोंथां रंगल बर' आदाया सानदों जानो हागौ जे बिथांमोना फैबायब्ला आंबो जे प्लेटफर्मनिफ्राय फैदों बिथांमोनाबो बेनिफ्राय फैदों। गावनि सिटखौ गावनि पजिसनखौ बिथाङा सेजानो गिनाया थाहैखासिगोन। खारन एखेलगे समब्रा समब्रि लिडार मोना बिसोरो कन्टेम्परारि लिडार अफ डेट पार्टिकुलार पार्टि। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो। दा दिनै नायदो बनसुनि चिरां जिल्लानि बनसुनिफ्राय इउपिपिएलआव थांनाय बे आफादगिरि ना नेहाथारि मैया दाख्लैसो ओंखारखानाय। आं नुफेरखाथारामोनबो सिनायखायामोनबो आरो नामखौबो आं मिथिबावा। मैया दाख्लैसो राजनितिकआव आगान होजेननाय ओंखारनायनाय सासे जुनियर बेक्तियानो खाम्फाबादि सारखौ एडभाइजार होखानांगौ होननानै साजेसन होबावबाय। अमित शाह बिथांमोना बेजों लोगोसे गोबां सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा जोबोद बैसोगोरा आरो गाज्रि। मा
बिथांमोना एडभाइजार जानानै थादों नामा? जाम्बा लरग'नि रावसो बियो मैया दाख्लि निउस पर्टेलाव खोथा बुंफैनाया रायजो राजाफ्रा नुखाबायना बुरबक होनो बेबादिखौ। बेसेबां सेन्ट्रेलाव गागि गाहाय गाहाय सुबुंफोर दं मा पलिटिकेल एडभाइजार जानानै थादों नामा? बिथांमोना दायित्व लानानै खामानि मावदों। दिनै नों बादि बुरबकआसो बेबादि भाषाखौ रायज्लायफैदों। मैया दाख्लिनिफ्राय ओंखारजेनबाय आगान होजेननाय सासे बेक्तिया बेबादि सासे बिटिसि फर्म खालामजेनग्रा दैदेनगिरि डिपुटि चिफ जाखांनाय खाम्फा बरगयारी सारखौ बेबादि बुंनो नोंथाङा मोजोमसेबो समाया। नोंथाङा बबे स्टेजाव दं आरो नों बै जायखौ नोंथाङा बुंदों खाम्फा बरगयारी सार बिथाङा बबे स्टेजाव दं बेखौ साननानै नायग्रो। गावबागाव अकातआव थानांगौ बेक्तिया, गावबागाव पजिसनखौ सिनायनांगौ। नों बुंलाबानो बैसोर मानिनाय बे मोनसे जायो नामा? मालाय गावबागाव सिस्टेमजों खारगोन, गावबागाव राजनितिक केरियार। नों बावहाय मालायखौ साजेसन होनांगौआ नोंहा नोंनिखौ थिग खालाम, नोंनि लामाखौ थिग खालाम। नोंहा मस्ला मोनजानानै फैदों ना मादों जों बेखौ बुंनो थाङा। नोंहा नोंनिखौ थिग खालामनानै ला, मालायखौ साजेसन होनांगौ गैया। राजनितिकआव हाबनानै गावबागाव पार्टिनि खामानि मावबाय था। मालाबा हाग्रामा महिलारि बिथां सारा गुबुन पलिटिकेल पार्टिनि साजेसन होनायखौ लायो नामा? मालाय निजिथ' गावबागाव पलिटिकेल पार्टियाव साजेसन होग्रा पिएमबि पद दंखायो। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आङो नेनानै थागोन। स' दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ सै।